खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे इउपिपिएलनि माने गिदिर मोनसे रादाब दिनै रोंगोरा सारा मोनसे बाथ्रा बुंदों एमपि रोंगोरा सारा बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा फोरमायथिदों जे मैया क'क्राझार एबा धालिगावआव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावहाय नुजाथिहैदों जे फैबाय थानाय लकसभाखौ माने नोजोर बोनानै बिथाङा बेहाय माखासे बेसेन गोसा माखासे सेक्रेट आइडियाफोर स्ट्रेटेजिफोर होलांदों बे स्ट्रेटेजिफोरा मा स्ट्रेटेजि नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दङ दा बिनि बुंनायनि सिगां आङो नोंथांमोननो आङो जेनेखि रोंगोरा नार्जारी सारा फंनैसो मिडियायाव फोरमायदों आं बेखौ नोंथांमोननो ससे होगोन बिनि उनाव आं गोलावै मा मन्त्र होलाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ आं नोंथांमोननो खिथागोन नायगोदो भिडिअखौ जोबजासिम मोनसे मोजां इम्पेक्ट गोलैसिगोन आरो बयबो ज' खामानि मावलायनायनि मोनसे थासारिखौ जोंनि गेजेराव फैबाय आरो जों दा बेबायदिनो मावलांसिगोन बेनि गेजेरावनो सार जोङो गुबुन दोलोफोरखौबो बिराद गोख्रों खामानि मावनायफोरखौ नुनो मोनो बिसायख'थियाव बे मोनसे गणतान्त्रिक देश बिसायख'थि फैनाय लोगो लोगो बयबो राजखान्थि हान्जाया गावगाबागाव दोलोनि जे बिजाथि बेखौ देरहानांगौनि थाखाय खामानिखौ मावो खिन्थु लकसभा नैबे फैगौ जे लकसभा बिसायख'थि जे क'क्राझाराव स्पेसियेलि क'क्राझाराव एनडिएनि जे बिजाथि जयन्त बसुमतारी देरहागोन बे एखेबारे स्पष्ट जानानै फैबाय दिनैनि तारिखआव खारन बेवहाय बिपिएफ दंमोन जोंनि जे अपोजिसन पार्टि हिसाबै दा बिपिएफनि अबस्थाया खोब गाज्रि बिथांमोननि गेजेराव नांलाय खमलाय दाबो दङ बिथांमोननि जे एमएलए दिनै ज' जानानै थानो हायाखिसै आरो स्पेसियेलि हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायाव जिखिनि आगोलनि जे 15 बोसोरनि जि खामानि मावनाय बेनि हिसाब निकासखौ दिनै रायजो राजाफ्रा खालामबाय दा नुबाय जे बिथाङा जेरैबायदि मावदोंमोन बे जायाखै रायजोफ्रा दिनै गोजोनाखिसै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बिटिसि सरकार सोलिगासिनो दङ एनडिएनि सरकार दिनै सोलिगासिनो दङ बिथांनि दैदेननायाव जेरैबायदि मोनसे सान्थिनि गेजेरजों जौगानायनि खामानि मावबाय जनकल्याण आसनिफ्रा दिनै फारसेनिफ्राय जाफुंगासिनो दङ बेखौ रायजोफ्रा खोब मोजां मोनदों गतिके रायजोफ्रा दिनै बिटिसि सरकारनि सायाव मोनसे आस्था फैदों जोंनि मोनसे एलाइड जि मोनसे सरकार बेनि सायाव मोनसे फोथायनाय फैदों थ' गतिके बिनि थासारिखौ दिनै हाग्रामा महिलारिया हमथानो हानाय नङा बिथांमोना थेर बेथेर जालांबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांखौनो देरहानायनि सिमांखौ नुयैआनो मोजांसै आंनि मथेबा जियानो जाया बेवहाय माखासे पलिटिकेल पार्टि दंबावो कंग्रेस फैगोन सोरबा हयथ' फैबावगोन आरो बेफोर जोंनि थाखाय जोंहा बेखौ साननांगौ जेबो गैया टारगेटआ जोंना मा नरेन्द्र मदिखौ थामथि खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार जोंहा बानायनांगौ जोंनि मेगना बेवसो आरो बिनि थाखाय एजेपि इउपिपिएल बिजेपि जोङो जयैनो खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि थांखिया जाफुंसारगोन जोङो थांनाय 10 बोसोरानो जाबायना 10 बोसोर सिगां जोङो बेबायदिनो इउपिपिएल बा बिजेपि बिदिनो एकदम खावनै जालायबाय थायो ओमफ्राय बिनि गेजेरावनो सोरबा सासेया दफं देरहालांनानैहाय थाङो ओमफ्राय एबारावबो बे थांनाय समनि बारहावाया जुदा बै समावहाय रायजो राजाफ्रा बुजिस'नो हायाखैमोन बर' मोनसे थासारिनि गेजेरजों बेबो हाग्रामानि भुलनि थाखाय बिपिएफनि भुलनि थाखाय बर' मोनसे थासारि दंमोन बेखौ सोरबाया चान्स लानानै देरहालांदों खिन्थु दिनैनि समा बे नङा दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय 10 बोसोरथ' हिरा सरनियानोबो देरहाहोबाय नङा 10 बोसोरावथ' नुबाय ना मा मावदों बिथाङा अबर'नि जानानै खामानि मावदों खिन्थु मा मावदों अबर'फ्राथ' दिनै बुजिदों आरो दिनै जिएसपि जाय बे जिएसपिनि बर' लोगो नांनानै प्रमद बर'खौ मदद होआखैमा सरकाराव जिएसपिआ दिनै सरकाराव सासे माबा दङ इएम दङ दा गतिके बेवहाय बर'नि प्रश्नआनो गैला दिनैहाय दा गतिके बै थासारिया गैला बे बाथ्राया दिनैहाय बेखौ लानानै दिनै सावरायला रायजोफ्रा दिनै जातिगत सिन्था खालामना रायलायनाय बे बाथ्राया दिनै गैया दिनै सान्थि फैबाय बयनोबो जौगानाय नांगौ गतिके नुबाय लोगोफोर नङा होमबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया धालिगावआव दिनै मैया नुजाहैनानै दिनै बिथाङा ओरैबायदि मोनसे सेक्रेट प्लेन आरो पलिसि बिनि खामानि माबायदि खामानि मावोब्ला पार्टिया देरहागोन माबायदि खामानि मावोब्ला रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो बिजेपिनि भट होगोन माबायदि माने खामानि मावोब्ला रायजो राजाफ्रा जायखिजाया खुनु भुल गोरोन्थि खालामजासेनो इउपिपिएलनो भट होगोन एबा इन्डियानि जेनाखि केन्डिडेट जयन्त बसुमतारी देरहागोन बेनि माखासे स्ट्रेटेजि बेखौ होलांदों बिनि मन्त्रखौ बियो होलांदों प्लेन पलिसिफोरखौ होलांदों गुवार लेभेलाव मोनसे सेक्रेसि कनफिडेन्सियेल लेभेलाव मोनसे डिसकासन जादों आरो बेवहाय माने पलिसि होलांदों नंगौ पार्टिखौ देरहाहोनांगौब्ला देरहानानै जुदि प्रफिट मोननांगौबा एबा देरहाजानो लुबैयोब्ला मोनसेल' लामाजों खारोबा थायोबा जाया गोदान मोनसे आदबजों गोदान टेकनिकजों खामानि मावनांगोन ओरै नङा ओरै मोनसे नङा मोनसे खामानि मावनानै रायजोफोरखौ बिसासाव लाबोनो हाथारनांगोन
जुदि सासे बेक्तिखौ नोङो बिसासाव लाखिनो होनो हायाब्ला बे बेक्तियाबो नोंनो भट होनो रावबो होनाय नङा दा बेनिखायनो मा नांगौ एक्सपार्ट पलिटिकेल एक्सपार्ट माने पलिटिकेल एक्सपार्टफोरनि गोनांथि जायो जायनि खोलाव बिथांमोनजों सम सम ट्रेनिं लानांगौ जायो बिथांमोना ट्रेनिं होयो जे माबायदि खालामनो मानो बेफोरबायदि आरोना जों खोनादों बै समाव जेनाखि अरबिन्द केजरीवाला माबायदि खामानि मावनानै देरहाया दिल्लीयावहाय नोंथांमोना मिथिगौ दा बेबायदिनो दिनै गोबां माखासे पलिटिकेल एक्सपार्टनिफ्राय गिदिर गिदिर पलिटिशियानफ्रा एडभाइस लायो आरो राहा लामाखौ नागिरो माब्रैबा देरहागोन स' बिनिनो दिनै बिथाङा फैनानै आसामनिफ्राय दिनै बिथाङा फैनानै चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा दिनै दाहालिगाव थांनानै गुवार माने वार्कारफोरखौ लानानै डिसकासन खालामबाय बावहाय नों इउपिपिएल दैदेनगिरिफोर थाबाय मिरुनि लोगोसे असम गणजाति परिषदआव मा होनना बुङो एसजेपि बिनि दैदेनगिरिफोर थाबाय आरो बिजेपिनि दैदेनगिरिफोर थाबाय स' बिथांमोनजों रायलायबाय जे जोङो माब्रै खामानि मावोबा जयन्त बसुमतारीया देरहागोन आरो जोङो गामियाव थाङोब्ला जों मा बाथ्रा बुंनांगोन बयनिबो न'खर न'खर हाबोब्ला जों न'खर न'खर हाबनानै जों माबायदि खोथा होनांगोन जों मा प्रतिश्रुति होनांगोन बिथांमोना माबायदि बाथ्रा बुङोबा माने बिसासाव लाखिनानै भटखौ होगोन बेनि माखासे लामाखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया होलांबाय आरो बे लामाजों खामानि मावोब्लानो माने इन्डियाजों सायख'जानाय इउपिपिएलनि बिजाथि एबा इन्डियानि बिजाथि क'क्राझार लकसभानि जयन्त बसुमतारी सारा देरहागोन दा बिनिनो बिथांमोना माने पलिसि बाहायगासिनो दं पलिसि मेकिं खालामनांगौ नालाय नङाबा गोरलै नङा गासिखौबो गोरलै साननो नाङा साननो हाया सरासनस्रा जिबनावबो दाला गासिबो बुस्थुआ सरासनस्रा लाजाथाव बाथ्रा नङा बिनिखायनो दिनै हिमन्त बिश्व शर्माया बेखौ मिथिगौ बिथाङा बिनि सायाव एक्सपार्ट बिनाव गोबां माखासे नलेजबो दङ मानोना बिथाङा बै समाव बिथाङा कंग्रेसनिफ्राय दिनै बिजेपियाव फैबाय बिजेपिनिफ्राय दिनै चिफ जाफैबाय आरो बिथाङा सासे मा होनना बुंदों डायनामिक लिडार नांगोन जोङो आसामावहाय बिथांनि दैदेननायनि गेजेरजोंहाय दिनै आसामाव ओरैबायदि मोनसे परिस्थिति फैयो नङा फैदों दा बेखौ रायजो राजाफ्रा अनसायदों दा बे हिसाबै डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मोजां मोनो गोबां मानसिफ्रानो बिजेपिखौ मोजां मोनो गोबां मानसिफ्रा बिजेपि फैयोब्ला एसेब्लाबो माखासे 2 नम्बर खामानिफ्रा सेफ जायो होननानै रायजो राजाफ्रा फोथायो दा बेनिखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोजां मोनसे मन्त्र होलांबाय जाय मन्त्रखौ लानानै माने आवगायनांसिगौल' आरो फिल्डआव थांनांसिगौल' फिल्डआव थांनानै खामानि मावहैबानो बे मन्त्रफोरखौ बयनिबो खोमा माने सोनानै हैबानो 100% इउपिपिएलआ देरहागोन बिनिनो मन्त्रखौ होना थांबाय आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया स' आं बेखिनि रादाबखौ जे नोंथांमोननि गेजेराव बे बिटिआर इनफ'स्टुडिय टिउसननि गेजेरजों नोंथांमोननो बिलाइनानै हरनाय जाबाय थेंक इउ